खैराबारि ब्लकनि दिनै जि पाब्लिक मास गेदारिं जाबाय बेवहाय नुजाथिफैनो हानाय खैराबारि ब्लकनि सिङाव थानाय गासैबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा एबा इउजि सारनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल हान्जाया जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि लासै लासै खामानिखौ मावब्लाबो जेरै जों ओंखारबोनो हादों बेबायदिनो रायजोफोरा जोंनि अननाय आरो रायजो बिथांमोना जोंखौ अननाय होदों आरो बिथांमोना जोंखौ हेफाजाब खालामनो फैदों आं बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर जासिदों आइजोफोरा माने गोबां थायो नाथाय माबा मोनसे मोनाखै होननानै गोबां बुंबाय इउपिएलआ जेबो होनो हायाखै होनना बुंबाय दा बे बेलायाव मा बुंगोन बेथ' रायजोफोरनि खोथाया गोबाङानो निड्सफोरा आलदा आलदा जायो आरो जाय बिथांमोना सानो किसुमाना हयथ' नेगेटिभिटि साननाबो थानो हागौ किन्तु सम मोनसे नांगौ जेरै दंफां फुलिया जेरै देरनायाव एसे सम जायो बिफाङा देरनायाव बेबायदिनो जोंनि सरकाराबो दासो 3 बोसोर आगान होनो थांगासिनो आरो बेनिखायनो जोंनि सरकारा जि आसुनिया एबा जि खामानि मावगासिनो दङ एसेब्लाबो जोंबो सम होनांगोन इउपिपिएल हान्जाखौ जेरै 17 बोसोर दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ बिथांमोना जेरै सम होबाय बेबायदिनो जोंखौबो नायनांगौ इउपिपिएल हान्जाखौबो हेफाजाब होलांनायखौ आं हास्थायदों आरो जाहाथे जोङो उन समाव मोजां खामानि मावलांना दिन्थिलांनो हायो बेखौ आं आसा खालामनानै खैराबारि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर। दिनैनि थारिखआव एन्टायार बिटिआरआव रायजो राजा बिथांमोना आरो प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय 3 बोसोरावनो जोङो प्रुभ खालामनो हाबाय जे बिथाङा सासे गोख्रों आरो बेबायदिनो भिजनारि लिडार दिनै जोंनि इउपिपिएल दोलो थामहिनबा प्रमद बर' जाय बिथाङानोखि बिटिआरनि चिफ आरो बिथांनि खामानि मावनायखौनो दिनै रायजो राजा बिथांमोना नैबे 3 बोसोराव बिथांमोना नुबाय आरो बेखौनो मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव दिनै लोब रायजोफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ जों नुबाय थादों एन्टायार बिटिआर ओनसोलाव। बे समावहाय नुनो मोनदों माने बिटिआरखौ बासायनांगौ आरो बिटिसिखौ बासायनांगौ हागोमाया बिपिएफनि स्ल'गान जे बिटिसि बासाव प्रमद बर' हाथाव दा बे फर्मुलाखौ आसलथे जों जेब्ला नायो अब्ला भारत ज'र' राहुल गान्धी बिथांनि जि मोनसे स्ल'गान आरो बिनिफ्राय बिथाङा सोलोंबोदों माने राहुल गान्धी बिथाङा जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि माने गुरु जानांगौ आरोखि जे जेरैबायदि कंग्रेसनि जायबा माने लिडार राहुल गान्धी बिथाङा भारत ज'र' जात्रा खालामखांनायनि उनावबो दिनै देशनि मानसिफ्रा नाथायब्ला बिथांखौ सापर्ट खालामाखै आरो जायनि जाहोनाव मैया दाख्लिनि जे माने बिसायख'थि बा जा माने लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मध्य प्रदेश राजस्थान आरो छत्तीसगढ़ आरो बेनो फोरमान होदों जे दिनैनि थारिखआव जे राहुल गान्धी बिथांनि जे भारत ज'र' जात्रा आरो बे माब्लाबाबो खामानि जाया आरो बेबायदिनो दिनैनि थारिखआव जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि बासाव आरो प्रमद बर' हाथाव होनना बुंदों किन्तु दिनैनि हाबाफारि आरो बेबायदि नैबे थांनाय माने दाननिफ्राय जे हाबाफारि बेखौ जुदि नायोब्ला दिनै प्रमद बर' बासाव नैबेबायदिसो जागासिनो दं प्रमद बर' बासाव आरो माने बिटिआर सरकार आरो लाबोफिननाय बेबायदि मोनसे माने उल्था बिपरित जागासिनो दं दा दिनै जुदि बिटिसि बासाव बिथांमोननि स्ल'गान जुदि बुंदोंब्ला दिनै बिटिसिआ माबाफोर खैफोदाव गोलैदों नामा बिटिसिखौ मा बांलादेशआ लांनो नागिरदों नामा बिटिसिखौ चाइनाया लांनो नागिरदों नामा बिटिसिखौ भुटाना लांनो नागिरदों नामा दा बेबायदिथ' खुनु थासारि जायाखै दा बेनिखायनो दिनै बिथांमोना जिथुनाखि स्ल'गान होदों आरो बे स्ल'गाना जेबो खामानि होनाय नङा दिनैनि थारिखआव बिटिसि आरो बिटिआरआ दिनै गोख्रों गोरा बेबायदि मोनसे माने एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपआव जागासिनो दं आरो मेन खोथाया जाहैबाय जे पिसफुल क'एक्जिस्टेन्सआ जोंनि ओनसोलाव जथेस्थ' मोनसे कन्जिनियेल एटमस्फियार जानायनि दारै दिनै इउपिपिएल दोलोआव लोब बेबायदि माने फैबाय थादों आरो जइन जाबाय थादों। बे हाग्रामा महिलारिनि जा सुबुं गौमा हाबाफारि बे थारैनो गोहोम गोग्लैगोन नामा रायजोफोरनि? बेथ' गोहोम गोलैयाथ' जोंथ' नुबाय थादों 2000-3000 आं दाख्लैबो बुंदों 2000-3000 आरो बेबायदि 2000-3000 जिथुनाखि माने मास गेदारिं बिथांमोना बुंदों बेथ' जोंनि ब्लक लेभेलावनो माने बारा जायो दिनै जों नुनो मोनदों जे खैराबारि जे कनस्टिटिउसननि सिङावनो नट माने लेस देन 7,000नि बारा बहाय नोङो मास गेदारिं जादों आरो बहुद बेबायदि माने जयनिंबो जादों दा बिथांमोना सेस्था खालामदों जेरैखि जाया बोरैबा हाबायबायो नामा खिन्थु दिनैनि थारिखआवथ' बिथांमोना मा होनना बुङो जि थांखि आरो बे थांखिया बिथांमोना माने मा होनना बुङो
जाहैनाय नङाखौ जों नुनो मोन्दों जों बेखौनो आसा खालामगोन जे बिटिआर सुक्ति आरो बे बिटिआर सुक्तियाव बिथाङाबो वान अफ द उइटनेस सिगनेटरि एज ए माने चिफ हिसाबै बै समनि चिफ हिसाबै बिथाङा सासे माने बिटिआर एग्रिमेन्टनि उइटनेस मा होनना बुङो सिगनेटरिमोन बिथाङा आरो बिनिखायनो बिटिआर सुक्तिनि जि क्लजेसफोर आरो बे क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थ'आव आरो बे ओनसोलाव सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि सार्थ'आव बे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ एग्जिकिउट आरो इमप्लिमेन्ट खालामनो बिथाङाबो जों आसलते रेसपन्सिबल लानांगौ आरो बिथाङा जेसे हायो इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बाथ्रा बुंनांगौ आरो सान्थिनि आरो डेभेलपमेन्टनि बेलायाव बिथाङा बाथ्रा बुंनांगौ बिटिआरनि जि माने बिया जुदि द'जि जायोब्ला प्रमद बर'खौ जि खेब माने खुलुमगोन होननानै मैयानि भैरबकुन्दनि बे फुङाव जोंनि आसलते मंगलेट फोलेरनि बा बर'फोरनि मोनसे बेबायदि मा होनो केरेक्टार दंखायो जे सोरबा मानसिया बा सोरबा इन्डिभिजुवेला बेबायदि जुदि मोजां खामानि मावोब्ला आरो बेबायदिनो खुलुमनाय बेबायदि ट्रेडिसना जोंनि बर'फोरनि बा मंगलियान फोलेरफोरनि दंखायो मोजां बाथ्रा जे जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माने अमित शाह बिथां प्राइम मिनिस्टार एन्ड अल्स' दा होम मिनिस्टार मा होनना बुङो चिफ मिनिस्टार आरो अलरेडि बे ब्लुप्रिन्टआ जिहेतु जाखाबाय डिलिमिटेसनबो जागोन आरो एज पार द स्पिरिट अफ द माने क्लजेस अफ द बिटिआर एकर्ड बे जानो थांगासिनो दं आरो बिथाङा मोजां खोथाखौनो बुंदों आसलते दा माने बे जाहैबाय माने साबडिउ होनना बुङो इंलिसाव थारमाने बे बुजिहैखाबाय जे माने 60टा समस्ति अलरेडि जानो थांगासिनो दंखायो आरो बेनिखायनो बिनि सिगांनो बिथाङा मोनसे इंगित होबाय जे आङो 10 बार खुलुमगोन आं खावलायगोन बिथाङा 10 बार खुलुमनो नाङा मोजां खामानि मावनायाव आसलते जोंनो प्रयोजन जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव जोंनो थांगोन आरो बिथांखौ जों धन्यबाद होगोन जे नोंथाङा बेबायदि मोनसे मा होनना बुङो चेलेन्जिं बाथ्रा नङा मोजां बेबायदि जोंखौ उपदेश होनायखायनो नोंथांखौ धन्यबाद होगोन आरो बिथांखौ जों थांनानै आर'नाइ गानहोहैगोन आरो मोनसे खोथा बुंबावदों बिथाङा 60टा जितु समस्ति जानो गोनां 60टा नङा 54ल'सो जागोन आरो माने नमिनेटेड सिटि एमसिएलएखौ लानानै 60 जागोन बेयाव 60 समस्ति होनानै इउपिपिएलआ जोबगाना लादों होननानै नङा बेखौ उननि समफोराव नायगासिनो दं बे जिनिसखौ खारन स्टेट डिलिमिटेसन मोनसे मा होनना बुङो बिथांमोना प्रक्रियाखौ बानायगोन आरो बेबायदिनो माखासे सार्कोल अफिसार्स डिसि डिपुटि कमिशनार्स बिथांमोनखौ अलरेडि माने इन्सट्राक्सन बेबायदि होनाय जाबाय गतिके बिथांमोना मावगोन दा 54 जा 60 जा बेजों मा डिफारेन्स दं जायखिजाया समस्या बारायनो नांगौ जोंहा एक्सटेनसन पार्टआ माने जथेस्थ जाबाय पलिटिकेल पार्टआ जोंहा जोब्बाय आरो बेनिखायनो जे बिथाङा जे खामानिखौ मावनो हायाखै आरो बेखौ जोंनि इउपिपिएल थामहिनबा बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै मावनो